दिनै सान्दुङा बिराद गोसा आरोना थिं थिं बाहेरायाव ओंखारबानो मोखाङाव दा दा खामो थ' बेखायनो आङो मोनसे खामानि मावनो सानबाय आं नायनो हाला आरोना नैबे हेंगिं प्लान्टआ 3 बोसोर जाबाय 3 इयार्स जाबाय लोगोफोर बेखायनो माने आं सानबाय कि दानि विन्टार सिजननि फुल गायनो आं दा बेखौ गासिखौबो बोखारजोबनोसै आरोना साबखांनोबो रोंखायासै लोगोफोर माने 3 बोसोर गाहाम जानाय ना हासार ना मा खालि दैल' होसोमो आरोना आङो बेखायनो आं दा फुरा चेन्ज खालामना लानोसै बोखारजोबनोसै आरो लोगोफोर नोंथांमोना नायलांदो हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव वारहोफिननाय थाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे खामानि मावनो लादों नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ मा खामानि मावनो लादों नोंथांमोना जोबजासिम नायलां आरोना भिडिअखौ स्किप खालामनाङा आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो दा आं रेडि माने गथ'खौ स्कुलाव थिनहरखांनानै माने एकदम फुरा न'नि खामानिफोरखौ आं मावखांजोबखाबाय ओमफ्राय दा आं बाहेरानि खामानि मावनोसै आरो नोंथांमोना नायलांबाय था सान्दुङाबो ज्रां ज्रां लोगोफोर बेखायनो माने फुरा आङो सिला सिलि सिबस्रांखांजोब्बाय मानो होनब्ला आंनि सिला सिबनायाहाय दिनै सानजौबाय न'नि खामानि मावग्रोबा बाहेरा खामानि मावनो थायो बेखायनो दा सानजौलायबाय आरोना आंना सिलानि खामानिया ओमफ्राय एकदम साफा सुफा आं सिबनानै लास्रांजोबखाबाय लोगोफोर ओमफ्राय दा आंनि मावनो लानाय खामानिखौहाय आं मावसिगोन आरोना नैबेयाव बाला अन्थाइ दं लोगोफोर खोबनानै दोनदों आरोना लेथेर फेथेर जाजानो गिनानै ओमफ्रायहाय नै आंनि दुन्दिया फोनाया बेयाव फान्थावबो गायना होदों आरो बे 12 मासिया फान्थाव जायफोर सिगांनि भिडिअखौ नायदों नोंथांमोनाथ' मिथिखाबाय ओमफ्राय नै सामब्राम गोजा आरो दुन्दिया दङ लाइ फांफा फांनै दङ आरो बेखौ आं बेलेगाव बेबस्था लासिगोन गायनो थाखाय ओमफ्राय नै सामब्रामाबो बेबायदि अबस्था आरोना आं बेयावनो गायनानै जासाबो लोगोफोर बेलाय आं बेखौनो जागासिनो दं खनब्रैसो जाबाय आरोना बाथोन जानाया फारसे नै आंनि मामियाबो माने दिनै एसे साबसिन जाबाय दिनै सेटारडे बिसोरनिया क्लास गैया आरोना दा आंजों लोगोसे थाफागासिनो आरोना सिथिं सिथा थांलाय फैलाय खालामफागासिनो लेखा फरायखांनानै आंनि मावनो लानाय खामानिया बेनो आरोना बे जायब्रुं ब्रुं हेंगिं प्लान्टखौहाय आङो सहायनो हाला थ' बेखायनो आङो दा बेखौहाय बोख्लायजोबनोसै आरोना ओमफ्राय विन्टार सिजननि आङो फुल गायना होनोसै मा फुल गायगोन नोंथांमोना उनावहाय नुबाय थासिगोन भिडिअखौ स्किप खालामनाङा लोगोफोर जोबजासिम नाय ओमफ्राय लोगोफोर नैबे खेलायाव मोनबोनाय दाउ माथामा ओरैबायदि इग्लुंबाय थायो आरोना जायगाखौ मोजां सिबनानै दोनोब्लाबो एकदम लेथेर फेथेर खालामना होजोबो बैयावहाय आङो अन्थाइ बालाखौहाय माने ज' खालामनानै दोनदों नै बै दाउला गोजा थाहैनायाव बेखौ इग्लुंजोबगोन आरो दा माने बिराद एम्फौ एनला जायो आरो बिसोरो एरनानै दसेनो देरबायबो आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो जानोबो सानबाय आरोना बै दाउजोखौ जासिगोन दा बावैनो ओमफ्राय आं बे दाउ मानैखौ खासि खालामनो सानदोंमोन आरो दाउला मानैखौ बिराद खासि खालामनो लुगैयो आरोना नायनि मा जायो आं मिथिंगानि सोमखोर गाबखौ जोबोद मोजां मोनो लोगोफोर बेखायनो आंबो आंनि लांगोनायाव आरोना बायदि गाबनि बिबारफोरखौ साजायनानै दोनो दा नै बेफोरखौ गासैखौबो सोलायजोबनांसिगोन आरोना लोगोफोर माने विन्टार सिजन फैबाय नालाय विन्टार सिजननि फुल गायनांसिगोन बेखायनो लेथेर फेथेर जालाबायनानै दङ आरोना माखासे गोदान टाबफोरबो बायनो सानदों आङो ओमफ्राय आंनि मेन खामानिया जाहैबाय बे हेंगिं प्लान्टखौ आरोना आं बेखौ फोसाबग्रोनानै लानोसै आं जेरावखि थाया माने बायदि बिबारजों साजायना थानो गोसो जायो आरोना थ' बेखायनो आङो बाया मोजोमा मावो आरोना जिहेथु आङो बिबार गायनो मोजां मोनो बिबारजों साजायना थानो लुगैयो फिसाजोआ सेन्देल गाननांगौमोनलै मा बहा थाखो नोंनि साप्पोला लोगोफोर नै बोथोरा दिनै बिराद साफा आरोना एकदम क्लिन बहुद मोजां सान्दुं होखादों थ' बेखायनो आं जल्दि जल्दि खामानि मावना लानोसै आरोना दा आं खामानिखौ स्टार्ट खालामबाय लोगोफोर नै मोनसेनि उनाव मोनसे माने बै आलायना दोननायनिफ्राय बोखारनानै हायाव दोनफैबाय आरोना आङो ओमफ्राय मामि फिसायाबो सिथिं सिथा मावफासो गारबाय माना खालामदोंमोन आं दामाव मानलुगोन अब्लाबो बियो मानियासै आरोना दा बिदिनो आरो बिमाजों सिथिं सिथा खालामो गथ' हिनजावसा नालाय आरो माथो बुंबावनो आरो जेखि मावा मावफायो लोगोफोर हायावनो लाद्रा लुद्रा दोनथ'लाबायबाय आरोना दा ओमफ्राय नायथावला आरोना लांदां नुबाय ओमफ्राय खालि नैबे मोनसेखौ अन्थावथाव
नुनायखाय दोनबाय आरोना मानो होनब्ला बियो थाथोंसै देनांहाय जोलै एरहोफिनसै आरोना बेनिफ्रायनो दा लांदां जाबाय नै समाया नुबाय आरोना दा लाद्रा लुद्रा हानिफ्राय माने थिखोनानै दोनफैफिनबाय मायाव थिखोदों होनब्ला जि लामग्रा थारावनोहाय थिखोनानै दोनबाय आरो समायस्रोलायबावदोंसो लोगोफोर नै मामि फिसायाबो नै माबा गरम मोनदों होननानै गस्लाखौ खुनानै लांथिया एब्रेलाबायबाय मानलु जासिगोनसो बायदि मोनबाय आङो वालाव साजायबा जोबोद समायगोन बेखौबो आं आस्थे आस्थे खालामगोन आरोना लोगोफोर दा आं बेखौ माने फुरा बुखुजोबनानै लानोसै ओमफ्राय हाखौ लखबनानै फोरानसै आरोना औथा हा मोनबाय थानो लोगोफोर बेखायनो आङो माने गोबोर हासार दङ बेजों हाजों मिक्स खालामना फोरानना दोनसै आरोना जिहेतु सान्दुङाबो दंखायो नै ज्रां ज्रां अन्थाव बाथावबो मोनो आरोना आद्रे आद्रे गारनोसै बेबोथ' आंनि थाखाय हासार बेसेथो हासार बायबाय थानो नङा होमबा लोगोफोर बेखायनो आङो आंनि फुल बिलाइ बिबार गासिखौबो माने दोनजोबो आरोना कम्पस्टआव बायबाय थाया न'आवनो मोनखायो आरोना हासार बानायनो रोङोब्ला दा आं बेवहाय गोदान गायफिनसै हमग्राबो गैया मामि फिसाखौ भिडिअ लानो होदोंमोन आं रोंस्लाबा आंनो हमनांगौ आंनो मावनांगौ लोगोफोर लांदां नुबाय नै नोंबो देनां बिबार गायगोन मामा सेन्देल गान होनो आङो सेन्देलखौनो गाना दे बेखौ फुदो दे मोजाङै मोजाङै लांदां जाखाबाय जाबाय आंना हासारा लोगोफोर जि मोजां हासार जाखायो बेफोरो जाबाय जोब्बाय मा नै गाहायाव बोख्लायना है नै होल्लांलां दङ नै दे फुदो नांला बेखौ नै दा आं मामि फिसाखौ हमहोदों आरोना माने केमेरा हमग्रा गैयाब्ला बिराद आख' फाख' जायो बेखायनो दा आं बेखौ हमहोनानै मोनसेनि उनाव मोनसे हाखौ लखबगासिनो आरोना माने आङो हाखौ फोरानना लानो नागिरदों आरो बेखायनो लखब लखब दोनबाय थाबाय आरोना बेखौ आङो गोबोरजों मिक्स खालामगोन आरो लोगोफोर केमेरा हमग्रा गैयाबा बिराद जारला जायोना खुनुरुखुम हमना होबाय आरो जेने थेने नै बेयाव फोरानबाय आङो एसे रानदबथोंसै हाया ओंखारफिनबाय नै गोबोर हासार मिक्स खालामना फोरानफिनसै आरोना मोजाङैहाय बेखौबो सुनांगौलाय लोगोफोर खामानिया नै बेवहाय गोबोर हासार दंमोन आरोना बे गोबोर हासारखौनो फोरानसै आयु माजों लांगोन दे आं बेखौ नै दा आं गोबोर हासारखौ फोरानबाय बेखिनि गोबोर हासारा आं बेखौ होगोन ओमफ्राय नै बाखि बे टाबनिफ्राय ओंखारनाया हाया बेनो आरोना आं बेखौ मिक्स खालामनानै बिराद मोजां सान्दुङाव फोराननानै लाखागोन जाहाथे आंनि फुल गायनाया मोजां जायो आरोना एबार आं बेखौ साफा खालामना लाग्रोनोसै लोगोफोर नायदो लोगोफोर नै बिमाया माने एकदम स्टुलाव जिरायलायनानैहाय होबाय आरोना मानजिग्राजों फिसाजो एकदम बुंगासिनो आंबो मानजिनो ओरैबारसे माने गगा मोननाय गुजुनाय बेखायनो आं माना खालामदोंमोन आरो ओमफ्राय थेवबो सिथिं सिथा खालामबाय थायो माने उनाव दांथारबाय आरोना लोगोफोर गावबो मानजिफाबाय आंबो सोलोंनो मामि आंबो सोलोंनो बारा सारलायबावोसो नै दैजों ओरैबायदिखा मा होनबावनो आरोना बे सिथिं सिथा आरो जेरावखि जेखि खामानि मावा खिथु आरोना दैजों गेलेगासिनो दा नै ओरै फारसे आङो मानजिगासिनो आरोना सानि सिंनि साफा मानजिनानै लाखानोसै लोगोफोर बेखायनो आङो मानजिबाय सुबाय
मेंगुलायो आरोना ओरै न'नि खामानि मावनाय ओरै बाहेरानि खामानि मावनाय अब्लाबो ना आङो फुलनि खामानिखौ बाया आरोना मेंबाबो सिथों सिथा नै दै लुफानो नागिरो माबा माबि खालामफायो दैया आरो बुंफ्रुलायलांबाय नै ओरैजाय एकदम एबार नै गाहाबो मानजिथारसिगोन आरोना आंबो मानजिनो होनबाय थाखानायखा थानो हाला बियो नै एबार मावबाय आरोना बिहाबो खामानिखौ आरो माथो होनबावनो दा नै आङो स्राय फोरानबाय आरोना सुखांनानै लोगोफोर नोंथांमोनाथ' थारैनो नुनो मोनबाय नङा होनबा नै दा जोङो बिमा फिसा सिथों सिथाबाबो माने थाबखौ सुस्रांनानै लाजोबनो हाबाय ओमफ्राय जायफोर दिनैनि आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायबाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ' नेनानै थाफिनदो आं भिडिअ'खौ बेयावनो थुंगे होनो सानबाय बाय बाय बयनिसिमबो